खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 20 आगस्ट 2025 मायथाइ एबा 3 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि, दिनै नोंथांनि फोथायनाय आरो गोहो मोन्नैबो गोजौ थाखोआव थागोन। नोंथांनि सानथांखिफोरा खामानिनि जायगायाव सिनायथि मोनगोन। गोजाम पेन्डिं हाबाफोरखौ गोख्रै फोजोबनाय जागोन। लोगोफोरजों लोगो हमनाया नोंथांनो गोजोननाय लाबोगोन। जुदि नोंथाङा फालांगियाव दं, अब्ला गोदान मक्केलफोरा नोंथांजों लोगो जानो हागौ। नखराव मोनसे रंजालु जाथायनि सायाव सावरायनाय जागोन। बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सम, नाथाय गोख्रै दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों मेरुन गाब। वृषभ राशि, दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया गोनांथार। लोगोफोरजों गोरोबलायैफोरा सुस्रांजागोन। नोंथाङा सासे खाथिनि सुबुरुननिफ्राय मुलाम्फा जागोन। नखरनि गेदेरफोरनि बोर नोंथांनो गोदान गोहो होगोन। दावबायनायनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। फरायसाफोरा बादायलु आनजादफोराव मोजां फिथाय नुनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। मिथुन राशि, दिनैनि साना फालांगियारि आयदाफोराव मोनसे जाफुंसार सान जागोन। मोनसे गोदान गोरोबथाया मोजां मुलाम्फा होनो हागौ। नोंथाङा लोगोफोरजों रंजानायाव सम हगारगोन। नोंथांनि समाजारि सिनायथिया बांगोन। मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनाय मोनगोन। गारि सालायनाय समाव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कर्क राशि, दिनै नोंथांनि सोरजिथाया सिगाङाव फैगोन। खामानि मावथायाव गोदान आनजाद नायनाया जाफुंसारगोन। नोंथाङा नखरनि गथ'फोरजों सम हगारनायाव गोजोननाय मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। राङारि बिथिङाव थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिलभार गाब। सिंह राशि, दिनैनि साना थांखिगोनां सानथांखिफोरखौ दावगाहोनो थाखाय साबजाथाव। लोगोफोरनिफ्राय गोबां मदद मोनगोन। मोजां मोनलायनाय जिउआव सोमोन्दोफोरा बुजिनायजों लोगोसे गोख्रोंसिन जागोन। आयनि बांनाया जाथावना। मोनसे दावबायनायनिफ्राय मोनसे मोजां मुलाम्फा फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कन्या राशि, दिनैनि साना गलाय-गथाय फिथायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि हरखाब फिथाय नुनो मोनाबो जानो हागौ, नाथाय नोंथांनि सहायनायखौ लाखि। साख्रियाव सोलायनायनि इसारा दं। नखरारि बिबानफोरखौ गोनांथि हो। गावनि सावस्रिनि फारसे गोसो हो, गुबैयै मानोना डाइजेशनजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि, दिनै नोंथांनि राजखान्थियारि आरो सुंज्रोब रोंग'थिया गोब्राब थासारिफोरखौ गोरलै खालामगोन। जुलि जानाय जिउआव गोदै थागोन। राङारि आयदाफोराव गोदान खाबुफोर सोमजिगोन। आरिमु, देंखो एबा लिरनायाव गोसो जानाया बांगोन। नों सासे गोजाम लोगोखौ लोगो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना सांग्रां जानानै खामानि मावनायनि सान। खामानिनि जायगायाव गोबां बादायलायनाय जागोन, नाथाय नोंथाङा थासारिखौ सामलायगोन। राङारि आयदाफोराव सोलोजों रां थिसन। नोंथाङा नखरजों दावबायनायनि सानथांखि लानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि, दिनै नोंथांनि थुलुंगा आरो मोजां साननायनि थाखाय खामानिफोरा थाबैनो आबुं जागोन।
फालांगियाव मुलाम्फा जागोन। नखरजों सम हगारनाया सोमोन्दोखौ बांहोगोन। नोंथाङा मोनसे गोदान रोंग'थि सोलोंनो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। मकर राशि, दिनै नोंथाङा सानथांखि खालामना खामानि मावनांगौ। समनि थार बाहायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि सुबिदाफोरा बांगोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोनिफ्राय मदद मोननो हागौ। सावस्रिनि बागै सांग्रां दाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि, दिनैनि साना सोरजिलु नाजानायाव जाफुंसार लाबोगोन। साख्रि मावग्रा सुबुंफोरा मासि जौगानाय एबा बाख्नायनाय मोननो हागौ। नखरनि सिङाव गावजों गाव बुजिलायनाया बांगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबु दं। मोजां मोनलायनाय जिउआ मोनसे गोजोनथाव महर लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि, दिनै नोंथांनि गावखौ फोथायनाया बांगोन आरो गोनांथार हाबाफोरा आबुं जागोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जानो हागोन। नखरारि आबहावाया रंजाथाव जागोन। समखौ धोरोमारि हाबाफारिफोराव बारहोनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।